Hei Lotto! Hah? Oh, मामोनथाय? ओइ मिस्टार माइनाव गारनोबा गार नोङो नङाबा दिगदार जागोन। Oh no! जाय सिख्लाखौ आङो गावनिख्रुइबो बांसिन मोजां मोनो आरो नों बि सिख्लाखौ गारनो थिनदों फाग्ला जाखो ना माखो नोंलाय? थोद जायालै नोंजोबो। ओइ नों बारा बुंबाय। मा नायदो इखो होदो। Oh no! Oh no! ओइ र' आइदै नायगोनलै नोंखौ। Oh no! माबायदि मानसि बिसोरलाय मायाव जायो मायाव थायो आंजोंसो नांनो फैलाबायो। है लोगो हमनायफोरावसो डिस्टार्ब लोगो हमनांगौ थांसै। सनाया आंखौ बेसेबा गोबावनि उनाव दिनै मानो लिंहरखोथाय र' थांनि र' एसे माबा मोनसे कारन दं खोमालै। बैसागोनि आर'नाइ फालिसो होहांदों नामाथाय बैनो माथो सनायालाय। सनाया बैनो जानांगौ हाथायाव थांमारनोसै र' बिदिब्ला। नेबाय थानो बालायसो लांबाय आं दाबो फैया। हाय मानिबा दासो एफा गोबाव जायो फैनोनो बालायसो लांबाय आं नेनो। सरिलै बेबि सरि दहाय लामायाव एसे जाथाय जादोंमोन बिनिखायनो आं थाब फैनो हादियासै प्लिज सरि आंखौ माफ खालामदो। नोंखौ मानि थाखाय लिंहरदों नों मिथिगोन ना? मानि थाखाय लिंहरदोंमोन सना आंखौ देलाय बुंलाय। प्लिज नों आंखौ बावलांदो दिनैनिफ्राय नों आंखौ डिस्टार्ब खालामनांला गुड बाय। दे बिदिब्ला आं न'आव थांनो जाबाय प्लिज नों बुजिनो नाजा। दे बिदिब्ला थाथ'लायदो आं थांसै। रथ'लाय नोंखौ आं बाथ्रा मोनसे बुंनो नागिरदों थांनायनि सिगां नों आंनि मोनसे बाथ्रा खोनासंलां। हा? फार्स्ट टाइम आंनि मोनसे बाथ्रा खोनासंलाय। नों बिदिब्ला आंखौ गारबाय ना? जाय सेंग्रानि थाखाय नों आंखौ गारदों ना बे सेंग्रायाबो नोंखौ गारफिननो हागौ। स' टेक केयार दिनैनिफ्राय जों सानैनि गेजेराव ब्रेकआप। गुड बाय थांनिसै। होफ्लांबाय अननाय सैथोखौ मोनदाङियाव थैस' थांस'नि आस'खान्दा जालांबाय सिबायदों बिखारा मेंग्लिनाय सोलेरा सोरदि हुगारगोन मेगननि मोदै। जुस खबरफोरा माबोरै? मोजाङानो थिगानो दंना? थिगानो दं। लकडाउननिबो बन्द जाबाय माथो लामाफोराव सासेबो मानसि गैला।
ओंलै माथो खालामबावनो गार्लफ्रेन्डफोरखौबो माथो लोगोखौनो मोनलालै लकडाउनाबो माला खुलिबावगोनथाय नै आंना माथो फनानो फैलायबाय गार्लफ्रेन्डआसो हरदो खोमालै गार्लफ्रेन्डआनो माथो आरो हेल' सना बुंलाय सना मामोन लोगो हमहैनांगौ नामा र' आं थांगासिनो दं नै दानो मोनहैगोन आं टेनसन खालामनाङा नै मोनहैसिगोनानो आं थांबाय दं आं दस नोंना जेबा लेंहरलायबाय नामा उपाय गैलालै दस थांनांसिगोन थाथ' होनबा नोङो दे थांदो होमबालाय नोंनि दिनसै आंबो थांनोसै दे दुस होनबा बाय दे होमबा दुस मा दासो दहायनिफ्राय नेगासिनो दं आङो थाबायबोगासिनो दंमोन सना सरि सना गाज्रि मोना दे सना प्लिज सरि सना दे जागोन दे एबारनिफ्राय गोबाव खालामनांला नङाबा एबारनिफ्राय आं गोबाव खालामला थौदो सना बेरायहैनोसै थौ बिदिब्ला दे होमब्ला नोंबो थांदो आंबो थांसै मोनाबाय माथो दे बिदिबा बाय बाय सना आंना माथो फनानो फैलायबायलै हेलौ नोंसो नामा बेबि नै बेबि आं तिनिआलियावनो दं फै इयाव बेबि दे होमबा बेबि थाब फै बेयाव बेखिनियाव फैना दंफैयोथाय रागा जोंलांबाय आं हेलौ बेबि दहायनिफ्राय सफैना दं आं नों दासो सफैबाय आयानो आंखौ थाब थिनहरासैबा थौ बिदिबा इखिजाय बेरायहैनोसै थौ बिदिब्ला गरमथार माथो बेबि थौ बेयावनो जिरायनोसै दे बिदिब्ला आं जिरायथ'ला नों जिरायनोबा जिरायदो जागोन बिदिबालाय गसंनानै रायलायनोसै बेबि आं नोंनाव मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदों सोंनो हागोन ना मानो हाया जानो हागोन सोंबानो जाबाय सना नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनमारोना थोद बेबि मानो मोजां मोना जानो आं नोंखौलाय मोजां मोनखायो नोंखौ हसाके रियेलि मारथ' आं नोंखौ ट्रास्ट खालामबाय दे थौ बेबि न'आवनो थांनोसै फैनायाबो गोबावद्राय जाबाय माथो खालामबावनो थौदो थ' बिदिबालाय माथो खालामनो थांसै दस न'निफ्राय माबासो सफैखो पुलिसफोरा लामायाव एसेबो डिस्टार्ब खालायाखै नामा है पुलिसखौनो गियो नामा बिसोर आंनि सिपियावनो थायो दस बैलाय माथो जोंनि लोगोसोलै नंगौथ' आरो हारसिं हारसिं मा खालामनो फैदो इयालाय दस इयाय फैलाय र' थांगासिनो र' जिराय दस माथो खालामबावनोलै उपाय गैया
दस मा जाखोब्रा आजिखालि एफा दुखुआव थायो दे खोन्थालाय जोंनो माथो खालामबावनोलै ब्रेकआप जाबाय आंना नोंसोरथ' मिथिया खोमालै ना माथो खालामबावनोब्रा उपाय गैला ब्रेकआप होबाय इदि ब्रेकआप होनना सानाखैमोन आं मालानिफ्राय ब्रेकआप जाया नोंनालाय जाबायलै दुस माथो खालामबावनो आरो एसे गोबावलाय जानायलाय जाबाय इदि ब्रेकआप होननानै आं सानथाराखैमोन एसेबो थोद जाम्बा बे सासे ब्रेकआप होनायखौनो टेनसन खालामो नामा आंनाबा सानै साथाम दं बेखौ दुखु खालामना लाब गैलालै दुखु खालामबाय थानांला नै आंना लोगो हमनो लेंहरबावबायसो दे बिदिबा दस आं थांनोसै दे थादो बिदिबा दे मोजाङै थांबानो जाबाय दे नोंनि दिनसै दे साके ब्रेकआप जामारबाय जानो ओंलै ब्रेकआप जामारबाय माथो खालामबावनो आरो साके माइनावा नोंखौ गारनानै थिग खालायदियासै थ' बिदिब्ला यालाय माथो खालामबाय थानो थ' थांसै औ होमब्ला आदा मा जाखोब्रा दाख्लै नों आंखौ बुनाय मानसिखौ बुनो हामारगोन दा बान्दाखालै फंबाय नों मा टेनसन खालामदों आं दंना दे होमबा आदा नोंखौ फोथायबाय आं होमबा थांसै जिराय बस जिराय उपाय गैलालै इयावनो जिरायदो फंबाय नोंखौ बुनाय सेंग्राया बे लामाजों फैबाय थायो नामालै फैलै फैयो आदा बे लामाजों फैबाय थायो मा सिख्ला वाह सिख्लाया माथो साफाथारलै होद आदा बे आंनि मोजां मोननायसो बे आंखौ इसेबो नायफिनथारा रथ' जारौ मा जाखो फंबाय ओरै फै आदा बुंलाय फंबाय नोंखौ गोसोथोयोमोन ना दा गोसोथो नंला बे नोंनि नोमबाजैसो जासिगोन साला बे आंनि आदा जायाबाथाय गोथां गोथांनो फमारगौमोनलां मा सानामखोब्रा फंबाय आदा नों जि सानो बेनो जाथोसै गुड आसोल नोमबाजैखौ लायदो न जागोनलै आदा बाजै मोनबानो जाखाबाय हगार आंखो हगार आंखो फै बाजै जाफैखादो जोंना फै मिस्टार नोंसोर नामा बेफोर खामानिनि अनगा बेलेग खामानि गैला नामा नोंसोरना बेलेग खामानि गैला हा बुंलाय आदा दाख्लै आंखौ बुनाया बिनोमोन बिनो बिदिबाथ' मोजाङानो जाबाय से गुलियाव नै सिखार ओइ जायला मा नायगासिनो दं ओरो आदा नों दुखु मोनबाय नामा ओहो मोनाखै फंबाय जाला माथो दले खारैसै आइ दिलै जाला थेंक इउ आदा आंखौ रैखा खालामनायनि थाखाय आंबो जि जादोंमोन बेखौ बावगारलांदों प्लिज हायोबा नों आंखौ खेबसे चान्स होबावनो हागोन नै खोनासं दा नोंखौ आं बोरै चान्स होबावनो आं आगोलाव नोंखौ जि चान्स होबाय दाथ' आं होनो हालाना दा प्लिज न'आव थांनो थां दा जोङो बै दुथांफोरखौ एसे बुना फैनि आं नों दा न'आव थांबानो मोजां मोनसिगोन मानो होनब्ला बे लामायाव बिदि हारसिं थाथावा स' नों बिदि थाबाय थानांला नों दा इनिफ्राय थांदो दे होमब्ला बाय थांदो दे होमबालाय ओइ रथ'लाय
बिसोर सानै बेहाय फैथारनांगौ बै नै नुना नुवाखै बिसोर फैगासिनो दं बेंदो Aduh, फंबाया बोरै जोखोलै आइदै एसे नायनानै जोखो फंबाय सरि आदा सरि नोंनावसो नांफ्लांबाय होद आं थिगैनो दं बुयदिखो फंबाय मा जाखो फंबाय फंबाय सिखारलै आं हालालै आदा होद मोसौ थादो दहायबो आंखौ बुदोंमोन साला आइदै मा नों आंखौ गोलैदो सानदो मा खालामगासिनो आं नुवाखै नामा ओइ नै पुलिस फैदो बहा साला सैमा हिन्जाव बोग्रा दालाय माबोरै होनदों साला साला खामानि गैया दामानि गैया थांसै आं दुस सिखारदो दे सिखारदो थ' थांसै थ' सिखारदो दे थ' थांसै थ' सिखारदो मा दाबो फैयालाय एफा गोबाव खालामबाय नेबाय थानोसो बारायलांबाय आं थाबबो फैया मा खालामोमोनथाय आं नै दासो फैबाय एफा गोबावजों हाय जिरि फैनायाव एसे गोबाव जाबाय हाय जिरि गाज्रि मोननांला गाज्रि मोनाखै दे मानोथो गाज्रि मोननो मानोबा लेंहरदोंमोन लोगो आंखो थ' जोंहा बै गामिथिंजाय बेरायहैनि लोगो नोंनाव माबा मोनसे खोथासो सोंनो नागिरदोंमोन आं मा खोथामोन बुंलाय नोंना गोसोथोनाय दंना गैयामोनलाय गैया थगायदोसो नों थगायाखैहाय मानलाय थगायलाबायनो थ' थांसै सानै साथाम सिख्ला गोसोनानै जालासो जाबाय मा खालामबावनोथाय बे जिउआ मा जाबावगोनथाय आं गावखौनो मिथिलालै थैनायानो साबसिन जासिगोन खोमालै मा जाबावगोनथाय हरि हरि आरे मा सानै फैखो ना लोगोसो मा होननानै लोगोखौ लाबोबावखोब्रा डिस्टार्बनो बिनि लोगोखौ सिनायहांसो मोन्दों माथो मालायखौ बाद दे हाय सफैबाय नै जों सोर सेंग्राब्लाय नोंथ' आंखौ बेरायनोसो लाबोदोंमोन आंनि बेबिसोथ' नुवाखै होनबा नों आंनि बेबिखौ नंगौ मा जाखो नाहरासै माथो जोंखो जालालै दानाबा मा जानांगौब्रा सानैबो आंनि गार्लफ्रेन्डसो माथो जालालै बेनि लोगो आंनि गार्लफ्रेन्डसो जानांगौ नालै बेलेग लोगोखौ लाबोबानो जायो मिस्टार जोंखौ नुना मानो लाजिखो मानो थाखुमाखो नोङो ओरैनो बोरा नोंनि लोगोखौ नुनानै लाजिदोंलै आं मा आंनि लोगोखौलाय नोंलाय मानो लाजिनांगो इथिं नायलाय मा नोंसो लोगो इखौ नों आगोलनिफ्रायनो सिनायखायो नामा बेखौ सिनायनो माने बिनो आंनि बयफ्रेन्ड मा बि नोंखौबो गोसोथोयो नामा गड फैलाय लोगो फैलाय खाथियाव फैलाय
नाय लोगो नोंखौबो गोसोथोयो आंखौबो गोसोथोयो बिनिखायनो इनि खाथियाव थाना खनसे सोबाना फैनि आंथ' गारखाया बेखौ मा दिनै नों जोंखौ नुनानै गोमहाबदों You bastard idiot I hate you आइ दै आरो खोनासंबाव you stupid I आया hate you थौ लोगो थांसै थौदो दिनै सिखाव सासे हमजाबाय साला आइ दै सानै सोबा जाबाय माथो मा खालामनांगौ आं मा खालामफ्रांगौ आं हे भगबान दिननिफ्राय आंनो सिख्ला सानै नांथारला हरि